अनजुलि दैमारिनि खोथाखौ बिनि खोथाखौ बुंनो बिनि खोथा बाथ्राफोरखौ बरनायनो सोदोबफोरखौ मोनलायलाङा आं मिथिबाय माने जिबायदि लेथ्रा मानसि माने गेसाव गुबुन मानसि आरोखि इउपिपिएलआव जे फैफ्लाङाखिसै इउपिपिएलनि लिडारफ्रा लाखि होननानै आं सानो खारन बेफोरबायदि एथ' गेसाव गुबुन मानसिया थाफानांगौब्ला मा जागोन बे आरोखि दा दिनै नायदो जाय मानसिफ्रा बिटिआरआव जेबो गैया थगायबाय होनबाय बेजों बोरै थांनो हादों बे आसरित दिनै बिदायानो बेखौ बिटिआरआव सहि होदों बिदायानो बिदामोननि दारैनोथ' बे बड'लेण्ड बिटिआरखौ मोननाय जादों बे बिदाखौ फोथायथाबसो खालामनाय जाबायना बर' हारिखौ दिनै 5,000 जन मानसि थैदों बेसेबां अननाय नायसै अनाखि बे 5,000 मानसिफोर जे मुंख्लं जालांबाय बिदानि मान सनमान जाजोब्बाय सेस हारिनि मान सनमान जोब्बाय गावनि मान सनमानथ' गैखालासै दा बे रोखोम बे माने बुंस'हायै गोरोन्थि मावबाय होननानै आं सानो आरो आं सानो बियो बाव थांदोंब्लाबो इउपिपिएलहा जेबो खहा जाया बे फेक्टरानो नंला दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नायदो मानसिफोरजों बेसेबां गाज्रि मोनजाबाय बे जे एथ' गोबाव बर' हारि सिबिग्रा बर' हारिनि दावहा नांग्रा बर' हारिनि सासे जोहोलावजो होननानै जे एथ' फावथिना खालामबोदों बे फावथिना खालामनाया दिनै नुजाबाय फुरा नुजाबाय गथिखे बेखौ बुजियै एथ' जाम्बा जाम्बि नङा बर' रायजो राजा गथिखे बेखौ रावबो बर' हारिया नाजावनाय नङा बे अरायबो सैथो इसिबां गांहाब उखैहाब दावहा नांबोबाय बर' रायजो राजाफ्रा दिनै इसिबां बुरजा मानसि थैबाय बेखौ खोथाय खेबसे मावबाय बे खोथाय खेबसे मावनायखौ सोर नाजावगोन रावबो बेखौ गोरबोजों बजबनानै लाला गथिखे बियो बाव थांदोंब्लाबो बे मोनसे फेक्टर जानाय नङा जेबो खहा जाया लाब जाबाय होननानै आं सानो आरोखि बेखिनियानो अनजुलि दैमारिनि खोथायावब्ला हारिमु आफादा मानि थाखाय इउपिपिएल हान्जाखौ मदद होनो हायाखै जोंनि हारिमु आफादा हेफाजाब होनाया जाहैबाय बयबोथ' मिथियो दिनै बर' हारिया बेसेबांबा गोबाव बर'लेण्डनि बर' रायजो मोननायनि बर' हादोरनि थाखाय बेसेबांबा गोबाव जाबाय दावहा नांनाया गिलु बालु दावहा गांहाब उखैहाब आरो दिनै बेसेबांबा बुरजा जोंहा 5,000 गाहाम जोंहा मा होनो सुबुंफ्रा जिउ गोमालांबाय मुंख्लं जालांबाय थाङै थुङै दाख्लै थांनाय 27 जानुवारि बाव मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय जोंनि एनडिएफबिफोर जोंनि एबसु आसाम सरकार आरो भारत सरकार मोनसे गोजोन सुक्ति जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों बिटिआर होननाय मोनसे बे बड'लेण्डखौ जों मोननाय जाबाय दा बाव बिटिआरखौ जोङो मोजां रोखोमै महर मोननांगौनि थाखाय बेखौ एथ' खस्थ' जों मोनदों रायजो राजानि बे खस्थ' ओरै मुंख्लंफोर जालांबाय एथ' खस्थ' गिलु बालु नारा नाथा गांहाब उखैहाब दावहा नाङै मोननाय बे बिटिआर बेखौथ' जोङो आद्रि खालामनो हाया दा आद्रि खालामनो हायैखाय बेखौ खांनांगौ बानांगौ बेखौ समायना महर होनांगौनि थाखाय इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय दिनै इउपिपिएलआ नाजादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दा बे मोजांथार हाबाफारियाव बयबो हेफाजाब होदों बर'ल' नङा दिनै मुस्लिमफोरनि आफादफोर दं सावथालफोरनि आदिबासिफोरनि राजबंसिफोरनि बाङालि मारवारि गोबां हारिफोरनि जायफोर मोजां आफादफोर दं बिसोरनो हेफाजाब होदों आरो बर'सो दा जोंहा नंगौ जों गोसो गैयामोन हारिमु आफादा जोंनि खामानिबो नङामोन बेफोरबायदि राजखान्थिनि एथ' बेबायदि माबायाव मेल मिटिंफ्राव खोथा बुंलाबायनांनाय मेल मिटिंफ्राव थाबायफानांलाबायनाय बियो जाबाय जोंहा गोसो गैयामोन जोंनि खामानि नङा जिहेतु खिन्थु समा जोंखौ बाध्य खालामबायना समानो थासारिया जोंखौ बाध्य खालामदों जोंहाबो दावहायाव दंफायोमोन जिहेतु जोंबो बेसेबांबा गोबाव बोसोर जालांबाय
आरो बे दावहायावनो हारिमु आफादाबो दंफाबाय थायोमोन गथिखे जोंनि दारैबो मोननाय बे बिटिआरखौ समायना महर मोननांगौ जोंहाबो गाबखांनाय दं जोङो सोरनिबा हेंथा जानानै सोरखौबा गाज्रि मोननानै सोरनिबा सायाव खुद्रिनानै जोङो बेबायदि ओंखाराखै जोंहा जे बिटिआरखौ मोजां महर मोननांगौ समायना गेरेमसा खालामनांगौ बर'लेण्डखौ बे मिजिंखौ लानानै जोङो हारिमु आफादाव बाहागो लानो गोनां जादों हान्जानि थाफानानै नोंथांमोनहा गोबां जायगाफोराव राजखान्थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लाबाय दा दिनैनि समाव इउपिपिएल हान्जानि सरकार दागोन जे फसंथान जागासिनो बे बेसेबां सैथो एकदम सैथो बे 100% सैथो इउपिपिएलआ माने थांखाबाय आरोखि दिनै गिनिनि दोहौजोब जेरावबो जों गिदिंबाय जेरावबो खालि दोहौ आरो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुयो गुबुन पार्टिफ्रा दिनै मिटिं खालामनो होजायै बहाबा होसोहरजानाय बहाबा माबा बुंहरजानाय बे रोखोमखौल' पिक्सारखौ नुबाय थानाय दिनै इउपिपिएल होनब्ला आरो फालो लेंनाङाबो मिटिंखौबो लेंनाङा गाव गावनो उइलिंलि माने मिटिंफ्राव जबदान होफैनाय मानाय बेफोरबायदि पिक्सारखौ बेफोरबायदि सावगारिखौ जों नुबोदों आरोखि आरो जों बर'ल' नङा गुबुन हारिफ्राबो निजेनो दिनै एकदम जयेन जासावनाय बेहाय जबदान होसावनाय जों नुदों गथिखे जों मिथियो बे रोखाखा आरोखि गभर्नमेन्ट खालामबाय नैबे 1 मासनि उनाव जे गोदान गभर्नमेन्ट जासिगोन जोंनि बर'लेण्डनि मानसिफोरनि सुबुंफोरनि थांनानै थानायनि राहा लामाया जे आलादा जासिगोन मोजां जालांसिगोन बेखौ जों आसा खालामनो हायाखै अरायबो सैथो गोजोननाय थाबाय अके थेंक इउ